गोबांफोर रायखसमारि ओमफ्राय होलांबाय बिखौ ओं माने जों गुमैजों थांनो नागिरदों आरो ना तेजपुराव लोगोफोर ओमफ्राय नै बुंनायारै दं ओमफ्राय माने आं ओरै मा होनो मबाइलखौ बैनायाव थांगासिनो दं आयो मा होनो फन रायगासिनो दङ खामानि फिसा दंलै आंना एकदम बहुत जाबा मिथिगोनलै दा थैस जाम आयु गोसोआवनो ओंखारबावो जारलासो गोजाननिखौसो लोगो हमनांगौलै फैसा हैनोलां फैसा हैनो माने गारि नालाय जोबोद मावदों आरो ना लोगोफोर ओरैहाय आं आखायाव हमाखै मा साख्रि मावग्राफोरनो लामायासो गाज्रि नालाय नै माबा माबिलै एसे फिसा खामानि लादों औ एबार मावनाय नंला आरोना गारिया खोनादों औ केमेरा मावनाय नंला लोगोफोर फैदो दे दसे दा फिसा खामानि लाना थांदों औ माय गड सासेखौ लोगो मोनदों जोंहानिखौ रुमारियावसो नै बिमदानाव आं मिथियाना गैया माथो रावबो फैया मा जाखो 2 मिनिट जालांबाय औ गावबा हमाखैबा ओंखायनो बेयाव बोलाय बुला लागासिनो दं हरफिनबानो जानायखौ हरफिनाखै आरो गैया भाई साहब 30 थाखाल' लायोनो फैसायालाय बारा लायानो ओंखायनो होनदों आङो हाब सुनायल'बा हाबायाव होलायलायनो कालार नाङाबा माबायदि सना फुद्लाला होफैदों दां होननानै होसानोसै दां होनना सानबाय आरो गोसोआव माने बेखौ माने ओरैनो कालार होबा जाया मेचिनावसो होनांगौ जाहैदों आरो सनानि कालार गैलालै माथो दाबो फैया सिगिदों जालांसिगोन फुरा गोदान बोरै जाखो संसारालाय 30 थाखा लायोनो 30 थाखा लाबाय फैदोलै लोगोफोर फैदो दसे बाबरे बाब औ मा जाखो संसारा बिदिनो सोलिबाय नामा हारसिंसो बखिबाय थाबाय नोंखौ गैला हारसिंसो बखियासै रावबो फैयाखै फैखाबायलै मा जाखो गाइसमोन उन्दुनो ओंखारबाय आं थागोन आं नोगोद गोबाव थागोन आं नायथारनि आं दिनै नायथारनांसिनै नायबाय था आंखौ फैगोन ना फैया नायथारगोन आं लोगोफोर थाबनो 100K खालामदोलै अनोबा बिनि उनाव आं भिडिअखौ थाब लाबोबाय थानोसै सानफ्रामबो लाबोबाय थानोसै मा जाखो मैयाथ' आं थांनो हायासै प्रेक्टिकेल बसुमतारी आदाखौ लोगो हमनो गैया हायासै गैया थांदोंमोन आंबो लोगो हमनो जायासै ओरैजाय मैया जोंना थेन्थ'गासिनो जाहैदों गारि सिगाङावनो मालाबानो फैनानै हाबनानै थांबाय थेन्थ'गासिनो दं आं फाग्लासो आसुरित मिथिबायना गारि सिङाव उन्दुनानै दंगासिनो दं आङो मालाबानो हाबनानै आसोला डाइलग होला होलि ब्लग आंहा सिखारनानैबो आरे प्रेक्टिकेला बोरो नागिरबाय गैया ओमफ्राय आरोना गैया थांगौबाय जाबाय आरे थांबाय आङो खम जारला जादों बे फैदो दे लोगोफोर दसे हेल' मा जाखो रायखसमारि बाय रायखसमारि आं दा माने मा बुस्थु लायनो थांदों बेखौ आं खिथागोन आरोना लोगोफोर नोंसोर थाबनो फैलाबाय बाइकआव फैलै थाबनो खुंगोन मा लायनो थांनो बुस्थुखौ खिथाया आं दानो नायबायल' था मा मोनगोन फाग्ला बिदि जायोलै ओइ खिथुथिंनाय
ओंखारलांबाय आं राव फैया मा जाखो गैया 6 मिनिट जाबाय 6 मिनिट नै आंना ब्रेकआ Oh my god एसां मोजां गित दामदों खोनासंनो गोसो गैयानो मा गाइसो नालाय है फाग्ला इदिनो जायोलै गैयालै जाला बिदिजों बेयावलाय जों पुलिस हमजालायनाया बिदिखौ खालामनाया बिसोर होनबा मानिबा लिंहरलायदोंमोनलै रांखौसो मानो मोनदोंमोन आङो थानो लांनो इसेबां गोबाव साइकेला मानसिनो टाइम जायाखैना बेनियावबो लाइफ फैजाया